जोंनि बेवहाय भैरबकुन्द ब्लकनि प्रेसिडेन्ट सार दङ आरो बेजों लोगोसे धोनस्री समष्टिनि जोंनि EM सार दङ। सोरनि जानानै फैदों? जों दा रिहन दैमारि सारनि जानानै फैदों। जोंनि बे उदालगुरि 46 LSC नि जेनेबा जों सारनि सापर्टार जानानै फैदों बेवहाय नांगोलनि जानानै। दा आं बेखौनो बुंनो सानोदि जोङो जोंनि जेनेबा डेभलपनि थाखाय जों दिनै सारखौ देरहाहोनांगौ। मानो होनबा सारा सिगाङावबो गोबां खामानिखौ मावबोखाबाय। ओमफ्राय गेजेराव UPPL आ देरहादोंमोनबाबो जों UPPL निफ्राय जेबो डेभलपखौ नुवासै आरो दा बेखायनो जों गासिबो गावनि उन्नतिखौ नायनानै डेभलपखौ नायनानै जों दायो बे सायख'थियाव जों रिहन सारखौ दैथायहरनांगौ। मानो होनबा दा जोंहा BPF सरकारा जाखाबाय। दा जेनेबा सरकारानो जोंनिखा बेजों लोगोसे दा जोंहा डेभलपनि थाखाय जों सारखौहाय आरो गोजौआव हरबावनांगौ। दा बे MLA इलेक्सनाव जों सारखौ दैथायहरबासो जों आसाम गभमेन्टनिफ्राय गोबां जेनेबा फेसिलिटिसखौ मोनबोगोन जों BTC सिम लाबोनो हागोन। होमबासो जेनेबा जोंनि बे एरियायावहाय जोंनि बे उदालगुरि एरियायावहाय जों गोबां डेभलपखौ मोनगोन। बेखायनो आं दिनै गासिखौबो खावलायो अननानै गासिबो नांगोलनि सावगारियाव भट होदो आरो जोंनि रिहन दैमारि सारखौ गासिबो सापर्ट होदो। आं 20 बोसोर जिखिनि बिथाङा मावबोबाय 20 बोसोरावहाय जिखिनि उन्नति खालामदों नोंथांमोना आसा खालामबावदोंना बिथाङा फिन आरो बांसिन बिनिफ्राय उन्नति खालामबावगोन भैरबकुन्द समष्टिल' नङा उदालगुरि बिधान सभाखौनो होननानै? दा जों गोबां जेनेबा पजिटिभखौथ' नुगासिनो दं पाब्लिकनिफ्राय जेनेबा आरो साराथ' सिगाङावबो मावबोबाय आरो बांसिन दायो नै सारा गोबां थांखि लानानै ओंखारदों। मानो होनबा दा जोंनि बे उदालगुरियावहाय मेडिकेल कलेज लाबोगोन आरो दा मा होनगोन मिनि सेक्रेटारियाथ' नै दाखालि खाम्फा गायसनखाबाय आरो दा गोबां इउनिभारसिटि लाबोनो नागिरदों आरो दा बेफोरबायदिखौ लानानै जों दा साराथ' आरो मावगासिनो दंखायो खामानिखौहाय। दा दाखालि जेरैबायदि थांखि होलांदों MCLA इलेक्सननि सिगां बे खोथाफोरखौबो सारा मावलांगासिनो दं लासै लासैयै आरो दाथ' नै आरो गिदिर खामानि गोबां प्रजेक्टफोर फैगासिनो दङ। दा आसा खालामदों सारा आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन मावलांगोन होननानै। नोंथांमोननि नैबे एरियायावहाय BPF नो भट होगोन रायजोफोरनि गोसोनि मोन्दांथिया माबायदि? दाथ' बिसोरनि गोसोनि मोन्दांथि माने गासिबो थिगानो सारखौथ' बहुद अनो सारखौ मोजां मोनो केन्डिडेट हिसाबै आरो सारा दिनै गावनि खामानिजों माजों गोबां पाब्लिकफोरनि गोसोखौ बोनो हागासिनो दंखायो। पजिटिभआनोखा दा जेराव जों मिटिङाव थाङो जों पजिटिभखौनो मोनगासिनो दङ। पाब्लिकफ्राबो मोजां सापर्ट होगासिनो दङ जोंखौहाय। रिहन सार देरहागोना एकदम 100% गेरेन्टिखा एकदम सियर। औ रोखा।